रोज मुझको सवारे. Hello everyone, welcome back to my YouTube channel. So नोंथांमोननि गेजेराव दिनै भिडिअ लानानै फैदों. So भिडिअआ आंना दिनैहाय माबा जागोन, स्टुडिअनि जागोन. ओमफ्राय बेवहाय आङो सेकेन्ड टाइमनि थाखाय आङो सेकेन्ड हिन्दी कभार सं खालामनो नागिरदों. ओमफ्राय बे कभार संखौ आङो दिनैहाय स्टुडिअआवहाय थांनो नागिरदों. ओमफ्राय बेयाव आङो नोंथांमोननो थाखाय एसे देखायगोन. नोंथांमोना माने मा सं बेखौ मोनथिनो थाखाय एसे आपडेट होनो थाखाय आङो बे भिडिअखौ लाबोना फैनाय जाबाय. स' आसा खालामो नोंथांमोना आंखौ सापर्ट खालामगोन होननानै बेबायदिनो. स' बिदिब्ला आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै. थुदो. फाइनालि मोनफैबाय होनजायो. ओमफ्राय आं देखायबाय थायोसै फैनायफोरखौ नामा होनो. मानो होनबा आङो फैनायखौ आं मोनसे भिडिअ बानायखानानै होखादोंमोन सिगांहाय फार्स्ट टाइम Digimax Studio होननानैहाय. आं डिसक्रिपसनाव लिंकखौ होना होदों, नोंथांमोना नुवाखैबा नायनो हागोन. टंग्लायाव बियो स्टुडिअआ. ओमफ्राय दा मोनफैबाय, थांगासिनो, न'आव हाबहैनोसै. दादा Open eye, feel the waves cut through me, hypnotized. सवारे ना है या तो है जो रोज मुझको सवारे.